मा खालामदों नोङो? Mana mana kuman? Mana mbak? Zora so. ओंखाम जादोंना जायाखै? Ani jani jai kleman na gungle. मा सोंनोबो मोना नामा जानाय जायैखौबो? Baulala hode buzabai थानायखौनो मानथो सोंनो गोनां नोंलाय? नोंनि खेनिखौ सिंख्लाबना होजोबनांगौ सिंख्लाबनांगौ. मा खालामनो सिंख्लाबनाव गोदाव सोरावलाय? आजिखालिनि गोदान मडेलखौ नुवाखै नामा नों? जेबो मिथिया नोङो जेबो मिथिया। Wah, आंखौ नायना दमसो फैबावदों नोङो माथो ने? नों बिदि सिबनोबा सिबलै, आं बिदि दोनखायो। सिबनोबा सिबो होनखा। आंखौ बिदि सिबग्रा मोनदों नामा नों? हा? आंखौ बिदि सिबग्रा मोनदों? एसां खम दामाव थाया आंनो गान्जा लाबो, सिगारेट लाबो। बा, मालानिफ्राय एसां गोदोराव हांखो नोंलाय? फैलांदाङा न'? आंखौ फिसासो नुदों बुलायनो नामा? बुलायनो? खमलायनो? हा? खमलायनो? नों फिसाना, नों आंखौ हागोन, बुरादों नोंखौ देगोना। Paling nua, pakla mak kutuk surau, uricu udah, uricu, nua. दासो गिदो आं दुबाके खेला बेला गैया Roh kesana citra, kini mana bahai? Saya rutin, uricu. era दासो जुदि चांब्ला hey Uricu aku tuh sampai belas tuh. Mai berada siap pun ada nunggu nak. aku cinta खालामदों नोंलाय नोंलाय बेसे लोंनोब्रा Masih ada lagi apa? Nolai. Oi Nara, oi, makalan tuh Nara. hey dengerin Hai, mata tanggus napa? Ampun tuh sih. Mah sih gua tuh suruh makan mata dulu. Sampai sih ang bos. ini dasar Iya tak? oh Isyo. ang sabi isyo Anu bisa sih dah mulai. Boleh be umani kau setengah lana hasil bisa orang bisa Tunggu lagi bra. Mama kemana jenenge? Mari wes misi bisa kan tidak. Misi. Aduh mulai. Tidak aja benar. Mana pas kena. फैसा गैयैखौ मिथिखानानै फैसा बिना होदो नोङो गैयैखौ नुखानानैबो Nangga beli nih bisa gila. Lu kok kayak. Oh kayak sudah kerai kok. ए साला बेखौ खाथियाव मोननाय मोनबा बुखारस्रागौमोन ना फैसा गैया होननायखौ मिथिखाया नामा बियो